Brother Dwimalu Boro Narzary, saya Boro Narzariनि biफा आंनि खाथियाव दङ बिथांनिफ्राय गाबोननि प्रग्रामनि बिसय बुंलांनो थाखाय आङो बे समावहाय खावलायनाय जाबाय। दुलाराय बुहुमनि गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिनानावफोर आरो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि गासै जिउ हावरिया आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर दिनै बे मोनाबिलि बिलिफां समाव आंनिसिम काथलिक हारिमुनि चेनेलनि बिथांमोना जाय आंनि अन्थाव बाथाव सासेल' फिसा रुंसारि जालांनाय 4 एप्रिलाव बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय आं आरो आंनि बिहि एबा गावनि बिमा आरो बिफाखौ नागारना थांनाय आलफनसा बर' नार्जारिनि मुङै दिनै आंनि बे थाग्रा एबा देरायाव दिनै जोंनि सासेल' फिसा आलफनसा बर' नार्जारिनि जाय बिदाय होनाय मेम'रियेल एबा गोसोखां सान एबा सारादु बे हाबाफारिनि थाखाय थामथिम खालामदों आरो बे थामथिम खालामनाय गासै हाबाफारिनि थाखाय गोबां सुबुंफ्रा बे जायगायाव फैनो थाखाय फैगासिनो दं आरो गाबोन बे फैनायनि हाबाफारियाव जोंनि धोरोमनि बिफा जाय जोंनि स्टेटनि देरसिन बिशप आर्च बिशप मस्ट रेभारेन्ड जन मुलासिरा गुवाहाटी आर्च डायसिसनि बिथाङा गाबोन रुंसारि जानाय आलफनसा बर' नार्जारिनि मुङै सेक्रेड हार्ट पारिश अदालगुरियाव बिथांनि आखाइजों गोथार बोलि बावनाय एबा हलि मास हाबाफारिया जाफुंगोन। बे गेदेर मिजिंखौ लानायजों लोगोसे आरो गोबां दौरिफोर आरो गोबां सिस्टारफोर आरो गोबांथार फोथायारिफोर आरो गोबांथार गासै सुबुंफ्रा बे हाबाफारियाव आंनि फिसा आलफनसा बर' नार्जारिनि बे बिनाय बिनि जिउमानि थाखाय सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोननो थाखाय मिजिं थिनानै नोंथांमोना अननानै गाबोननि समाव फैगोन होननानै आं आखाइ खबजबनानै गासैखौबो आङो हांख्रायहरो। गाबोननि हाबाफारियाव जायफ्रा नुजाफैगोन बिथांमोना बे आलफनसा बर' नार्जारिनि जिउआव थारैनो बे सोरगो रायजोआव थानानै आरो फफोरजों लोगोसे थानानै बिफा इसोरजों लोगोसे थानानै बिनि जिउआ रंजागोन आरो खुसि जागोन आरो बे सोरगो रायजोआव थानानै जोंनि थाखाय बिबाय थागोन। बेनो आंनि गिदिर भरसा, बेनो आंनि गिदिर मिजिं। अनजाग्राफोर गाबोननि हाबाफारियाव 9 बाजियाव आर्च बिशप जन मुलासिरा आरो फादार डेनियेल मार्डी जोंनि पारिश प्रिस्ट अदालगुरि सेक्रेड हार्ट पारिशनि आरो गोबांथार फादारफोरजों लोगोसे बे बोलि बावनाय हाबाफारिया जागोन आरो आलफनसा बर' नार्जारिनि थाखाय बिनाय जागोन आरो बे गोथार बोलि बावनाया 9 बाजिनिफ्राय जागायगोन आरो बिनि उनावहाय गोथार बोलि बावनायखौ फोजोबनायनि उनावहाय जाय जोंनि ओनसोला गुवाहाटी डायसिसनि आर्च बिशप जन मुलासिरानि आखाइजोंनो आरोबाव जोंनि अदालगुरि टाउन काथलिक मन्दिरनि मांखरसालियाव बिथांनि आखाइजों बे मांखरसालिखौ आलफनसा बर' नार्जारिनिखौ आरो गुबुन गुबुन जायफ्रा बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय बिथांमोननि मांखरसालिखौ आर्च बिशप जन मुलासिराया बोर होगोन आरो बिनि उनावहाय जोङो आंनिनो थाग्रा देरा सुदेमपुरि बे गामियाव आलफनसा बर' नार्जारिनि मुङै गाबोननि हाबाफारिफोर लानाय जाय बे हाबाफारियाव बिनिनो मुङै आलफनसा बर' नार्जारिनि मुङै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। बेखौबो आर्च बिशप जन मुलासिराया बोर होनायनि गेजेरजों बेखेवगोन। बिनि उनावहाय जोङो आरोबाव बिस'खौ नाजावगोन, गोबां दौरिफोरखौ सिस्टारफोरखौ नाजावगोन आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियाव मानगोनां साराबिल पारिशनि पारिश प्रिस्ट फादार पिटार अवारिया इसोरनि बोसोनखौ बाइबेलनि बोसोनखौ जोंनि गेजेराव बे बिबुंथि लाखिगोन
आरो बे दैदेननायाव दिनैनो मानगोनां उदालगुरि टाउन खाथलि मन्दिरनि प्रेसिडेन्ट जाय मानगोनां महेश नार्जारिया बे हाबाफारिखौ बिथाङा दैदेनगोन। बेनिखायनो अनलायग्रा गासै फोथायारि आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफ्रा बे हाबाफारियाव नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै आंनि फिसाजो जाय रुंसारि जालांनाय 4 एप्रिलाव बिथांनि थाखाय अननानै बिनो फैगोन। आं बयखौबो मिजिं थिनाय थाबाय, आसा थिबाय आरो नोंथांमोननि गासै बिनायजों बे आलफानसा बर' नार्जारिनि जिउआ सोरगोरायजोआव आफाजों आलो गोजोनै थानो मोनगोन। बे गेदेर बाथ्राखौ खोनानै दिनै आङो आंनि बे सुंद' गामिनि हाबाफारिनि थाखाय बुंनांगोनाव बिबुंथिखौ आं बाहाय बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों। बिसोरो मेम्बार्सनिसो औ मोजां होनबाय बिराद मोजां होनबाय नै माबा मुखुद लानानै बुंनानै